जों दिनै बिटिआरनि बायजोनि सासे सुबुं हिसाबै बेखौनो खावलायगोन बिटिआर रायजोनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जे नैबे बिसायख'थियाव नोंथांमोना थोंजोङै इउपिपिएल बा ट्रेक्टर सिम्बलनि जे राजखान्थि बेखौ भट होनानै देरहानांगौ। बि बयस जा फंबाया बियो हयथ' उन्दै गथ' माखासे बाथ्राखौ मिथिजोबनाय नङाबो जानो हागौ आरो सोरबा बुंहोनोबो हागौ आरो बे इमोसनजों माखासे खोथाखौ बुंनो हागौ मिथिनो कारनाव गिबियाव आङो बिटिसि बा बिटिआर रायजोनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन गिबियाव जे नोंथांमोना नैबे बिटिआर जिथु बिसायख'थि बेखौ मोजाङै सान्थि भाबै खालामनांगौ। बेहाय बुलाय सोलाय खालामनो नाङा, नांलाय खमलाय खालामनो नाङा, गोजोन खुसियै बे बिसायख'थिखौ बारहोनांगौ बेखौ आं गिबियाव खावलायगोन। मानो होनब्ला बे जोंनि थाखाय गोदान नङा, जों गोदोनिफ्रायनो बिराद बुलाय सोलाय गावजों गाव नांलाय खमलाय बुथारलायनाय गोबां जाबोबाय। बे जोंनि थाखाय गोबां गिदिर मोनसे नलेज। बे नलेजनिफ्राय जों दिनै सोलोंनांगौ आरो सोलोंनानै दिनै गावखौ सोदांनांगौ। सोदांनायनि गेजेरजों जोङो मोजां थासारिनि गेजेरजों बिसायख'थिफोरखौ बारहोनांगौ आरो जौगानाय खामानि मावनांगौ। आं गिबियाव बेखौ खावलायबाय। जों दिनै बिटिआरनि बायजोनि सासे सुबुं हिसाबै बेखौनो खावलायगोन बिटिआर रायजोनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जे नैबे बिसायख'थियाव नोंथांमोना थोंजोङै इउपिपिएल बा ट्रेक्टर सिम्बलनि जे राजखान्थि बेखौ भट होनानै देरहाहोनांगौ सार्थ'आ बेनो जे दिनै 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जाबाय। जाय बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामना लाबोदों बिथांमोनखौनो फिन सरकार लाबोफिननांगौ आरो जि बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय माखासे आद्रा खामानि थाबाय दं। बे थाबोनाय आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय फिन अन्तत खेबसे सरकार लाबोनांगौखौ जोङो खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकारखौ। मिजिंथिदोङो दिनैनि समाव बर'फोरनि थामोन्थाखौ नोजोर होनानै बर'फोरनि जिथु राजखान्थिखौ नोजोर होनानै बर'फोरनि जौगानायखौ लानानै बर'फोरनि जिथु नाजानायखौ लाबोनानै नोजोर हरोब्ला जों बेहाय आन्चलिक दोलोखौ बेहाय सेक्सुवेल एरियायाव बा काउन्सिल एरियायाव लाबोनांगौ। खारन बेहाय जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि साननाय हनाय, जोंनि गासैबो सिन्थाधाराखौ नैबे आन्चलिक राजखान्थि दोलोजोंसो सुफुंनो हायो बेखौ जोङो नोजोर नुदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्सपेक्टिभ वेलफेयार ससाइटिनि बा गुबुन एनडिएफपि बा गोबां हारिमु आफादजों लोगोसे मोन 12था बर'नि आफादफोरा ज' जानानै बेखौ खावलायदोंमोन जे बे राजखान्थिखौ जोंनि बर'फोरनि आखायाव लानानै जोङो जौगानाय खामानि मावनांगौ। बेखायनो दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौबो खावलायदोंमोन, प्रमद बर' बिथांखौ खावलायदोंमोन जों जयैनो खौसे जानानै जोंनि बर'नि राजखान्थि मोन्थायखौ जोंनि आखायाव लानानै जोंनि जि सिमां बे सिमांखौ जों जाफुंहोनांगौनि थाखाय जोङो खौसे जानो जों खावलायदोंमोन। नाथाय दिनै माबा मोनसे जाहोननि थाखाय दिनै ज' जानो हायाखिसै बेखौ जों बयबो मिथिगौ मानि थाखाय जों ज' जानो हायाखै। गेजेराव जोंनि राजखान्थि मोननै हान्जानि गेजेराव दिनै गुबुन मोनसे राजनीय दला हाबनानै जोंनि बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायै बे खाबुखौ लानानै जोंनि बर'फोरनि जिथु राजखान्थिनि पावार बे पावारखौ माने बोखावनाय बे हाबाफारिखौ लाबाय थादों। बेखौ जोंसो मिथिनांगोन, जोंनि बर'फ्रासो बुजिनांगोन जे बेखौ जों बोरै लाबोनानै जोंनि बर'नि जि राजखान्थि पावार बे पावारखौ जोंनि आखायाव लानानै जोङो जोंनि बर'नि जि थामोन्था बे जौगानाय जि बाथ्राफोर गासैखौ लानानै जों खामानि मावनांगौ गोनांथि दङ। जों बिसायख'थिनि दुंहाव थासारि समावनो बि बयसआ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय बेफोरबायदि जे राजनितिजों नोंथांमोना लोब्बा दङ बा मानो थांदों बे बाथ्राखौ बि बयस जा फंबाया बियो हयथ' उन्दै गथ' माखासे बाथ्राखौ मिथिजोबनाय नङाबो जानो हागौ आरो सोरबा बुंहोनोबो हागौ आरो बे इमोसनजों माखासे खोथाखौ बुंनो हागौ मिथिनो कारनाव बिथाङा बिराद भबिसत दङ। सिंसा जारिमिनखौ बर'नि जारिमिनखौ मिथिनाया मोजां। दिनै बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे सिनस्रि हिसाबै खामानि दं, बर' हारिनि सिनस्रि हिसाबै दिनै राजखान्थियानो जोंनि बर'नि गासै मोन्थायखौ लाबोनोबो हायो आरो होखारनोबो हायो। दा जों राजखान्थिखौ जों बेखायनो नोजोर होदों राजखान्थिनि गेजेरजों जोंनि बर'नि जौगानाय गासैखौ लाबोनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद आरो बे राजखान्थि दोलो नङाब्लाबो दिनै जा संबिधानाव लिरनाय दंखायो जे बियो बर'फोरनि खैफोदनि बा हारिनि खैफोदाव गोनांथि जायोब्ला राजखान्थिखौबो जों आखाइ होगोन। बे रोखा लिरनाय दं, बे जों लिरनाय नङा, बे सिगां जागायजेननाय बा जोनोम जाजेननायाव बे संबिधाना लिरनाय। आरो बिदिनो 1991 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद थोंजोङैनो राजखान्थिखौ आखाइ होनानै दिनै प्रमला रानि आब' बा दिनै
सानजुमा खुंगुर बैसोमुथियारि बायदि बिथांमोनखौ दिनै MP MLA जादोंमोन बै समाव 7 MLA देरहाहोनानै दिनै BSc सुक्ति खालामदोंमोन बिनि उनावबो दिनै MLA दारायनानै BTC बेखौ जों आसाम गभर्नमेन्ट बा भारत गभर्नमेन्टखौ दिनै प्रेसार होनानै दिनै बेखौ सुक्ति खालामनो हादों आरो बिदिनो दिनै लाबोनानै दिनै BTR-खौ लाबोदों दा बे राजखान्थि बिथिंखौ लाबोनानैसो जोङो गासैबो बिथिंखौ जों खामानि मावनो हायो जोंनि दाबियानो जाबाय राजखान्थिनि दाबि दिनै बड'लेण्ड होनब्ला दिनै राजखान्थिखौ जोंनि आखायाव लाबोनो हायाबा बर'फोरनि आखायाव लाबोनो हायाबा बड'लेण्डआबो जानाय नङा बा जोंनि जि बर'फोरनि जि दाबि बे जानाय नङा दिनै बर' बिजोंनि खोथा दङ बर' राव हारिमुनि खोथा दङ दिनै जोंनि हानि मोन्थाय दङ गासैबो मोन्थाया दिनै राजखान्थिजों सुफुंजायो बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ बेखायनो जों बुंगोन बिथाङा बा फंबाया बेखौ एसे बिजिरनानै मोजां भबिष्यत दङ बेखौ दिनै मोजां गोथौ बिजिरनानै आरो बेखौ लानानै बर'फ्रा राजखान्थि गेलेनाङा नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो बे राजखान्थि मोजां मोनो दा बुंनांगौ खोथा गैया नाथाय जोङो बर'फोरनि इयुनखौ नोजोर होनानै खैफोदखौ नायनानै जों मालाबा ज' जानांगौ बेखौसो जों बुंदों बेखायनो दिनै जों नुहुरदों बर'फोरनि इयुनखौ नैबे समाव BTR सुक्तिखौ दिनै जाफुंहोनांगौनि सार्थआव जों दिनै UPPL-खौनो फिन खेबसे सरकार लाबोनांगौनि थाखाय जोङो गले गले खावलायदों जों BTR-नि बायजो जानानैबो जों खावलायदों मानो होनब्ला बेजोंनो सरजाबफानानै दं जा BTR सुक्तिजों फैफानाय बर' कालचार काउन्सिल वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल बे बर' कालचार काउन्सिलखौबो बिसायख'थि बानायनांगौनि खोथा दङ बेखायनो बे गासैबो सोमोन्दो दङ बेखायनो नैबे समाव ब्रह्म बर'नि सरकारखौ लाबोफिननांगौ होननानै जों खावलायदों